न'आव धालाय खालामनो थाखाय मिस्ट्रि लगायदोंमोन बिनिनो एसे नुथायखौ जाहाथे सिगाङावनो होग्रोबाय। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। आंनि न'खौ रिपेयारिं खालामनायजों लोगोसे आंनि गामि खाथियावनो माजनि फेमिलि रेस्टुरेन्ट दं। जाहाथे बेयाव मा मा मोनो मा बानायो आरो फेसिलिटिया माबायदि बेखौ आं जाहाथे फारसेनिफ्राय देखायलांगोन। रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। थ' बिदिबा भिडिअखौ नायनोसै ना। रायजो राजाफोर बेयो जोंहानि न' आरोना। बे न'खौ 2010आवनो हाफ वाल बानायदोंमोन दै रायजो राजाफोर। खिन्थु आंबो माने गोसो होआखैमोन आरोना फुल वाल बानाया, बेबायदिनो थाथ'गोन, नांगौबा उनाव बानायगोन होननानै। दा मा जाफैखो, फैयै फैयै माने माजुलि थांनाय ट्रेन लामासो जोंनि गामिजों फैगोन बायदि आरोना। मानो होनोबा एकदम फुरा माबा बानायखाना दोनजोब्बाय आरोना। बिनि थाखायनो माने बानायनो गोसो गैया। अब्लाबो एसे एनै रिपेयारिं खालामनो सानबाय आरोना। नाथाय दिनै मा जाखो, इटा एसे नांगौ नालाय टमटमजों लाबोनानै इटाखौ गारफैबाय आरोना। एसेल'मोन, बारा गोनांथि नङा। दानिया नै बेबायदि गद्रेजफ्रा एकदम फ्लर बानायनानै लेथ्रा नांजोबना थाबाय आरोना। रायजो राजाफोर दा आं माजनि फेमिलि रेस्टुरेन्टआव मोनफैलायबाय। नै बेबायदि आरोना। रेस्टुरेन्टआव फैनायफ्रा गरम नालाय दंफां सिङाव गारिफोरखौ पार्किं खालामना दोनदो आरोना। मानसिफ्रा रेस्टुरेन्टआव दङ खोमा। नोंथांमोना आं जाहाथे दसे उनाव देखायलांबाय थागोन। नोंथांमोना माजनि फेमिलि रेस्टुरेन्टआ अबेयाव दं होनना बुङोब्ला लकेसनखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंलां, आं खिथालांनि। लखिमपुरनिफ्राय फैयोबा गुगामुखखौ गारबोनांगोन दै। बे माजनि फेमिलि रेस्टुरेन्टसिम 40 किल'मिटार जायो आरोना। नोंथांमोना आगदाखै लखिमपुरनिफ्राय फैयोबा आगदाखै मोनगोन। नोंथांमोना जाहाथे माजनि फेमिलि रेस्टुरेन्ट होननानै मोजां खेल खालामनानै नायबानो मोनगोन आरोना। बेयाव माने बर्डफोरबो होखाना दोननाय दं, नाम लिरै माजनि फेमिलि रेस्टुरेन्ट आरोना। बेबायदि नाम होखानाय दं। नोंथांमोना जाहाथे मोजां खेल खालामनानै फैबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना धेमाजि साइडनिफ्राय फैयोबा धेमाजिनिफ्राय 25 किल'मिटार जायो। 25 किल'मिटार फैनानै नोंथांमोना धेमाजिनिफ्राय फैयोबा आगसि साइडखै दै लामा सेरावनो दङ। नोंथांमोना जाहाथे नायबानो मोनगोन आरोना। दानिया आङो माजनि फेमिलि रेस्टुरेन्टनि सिङाव हाबनोसै। नैबेबायदि आरोना रायजो राजाफोर, माजनि फेमिलि रेस्टुरेन्ट बेबायदि लिरनाय दंखायो। दानिया सिङाव हाबलांनोसै ना। नोंथांमोननो मा देखायनो हायो। नैबेबायदि आरोना दरजाया। एसि रेस्टुरेन्ट दै रायजो राजाफोर। नै कास्टमारा सिंनिफ्राय सासे ओंखारबोदों। थ' बिदिबा ना सिङाव हाबलांनोसै, रायजो राजाफोरनो देखायनोसै मा देखायनो हायोना। रायजो राजाफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे काउन्टार दै, नैबे मेनेजार आरोना। नैबे कास्टमारा अरुणाचलनि रेस्टुरेन्टआव हाबदोंमोन आरोना। दा जाखांबाय खोमा, बिल होदों। नैबेबायदि आरोना एसि रेस्टुरेन्ट। नै वेदारा माने रानग्राया आरोना, ओंखाम ओंख्रि बेबायदि रानग्राया लानानै होफैदों कास्टमारनो। नोंथांमोननो मोजाङै देखायलांगोन, जाहाथे नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय दै। आं फारि फारि देखायलांगोन, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। नै आरोना टेबोलफ्रा गुवार दै। मानो होनोब्ला आं माने फारसेनिफ्राय देखायजोबोब्ला गोबावथार जायो नालाय, बेनि थाखायनो गासिखौबो जेनेबा मोजाङै देखायजोबनाय जादिया आरोना। नै ओरैजाय हांसो बेदर संबाय दं। बे हांसो बेदर, हांसोबो मोनो दै। हांसो, बोरमा, दाउ, अमा गासिबो मोनजोबो। बे कलिता मानसिनि आरोना। नै बेयाव मा दं रायजो राजाफोरनो देखायनो दै आङो मोनसे बोला नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गासिखौबो देखायजोबनो हायाबाबो आं एसेबाबो देखायगोन रायजो राजाफोर, जाहाथे नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैयो आलु भाजि आरोना। आरो ओरैजाय बोखारनि मा दंबायो, नैयो आलु बाथोन। आलु बाथोन दै रायजो राजाफोर। नैबो माबा मोनसेमोन, मा बाथोनमोनथाय आं बारा सिनायदिया। नैयो सालाद आरोना। माबा गाजर माबा माबि लगायनाय आरोना। नैबो आलु बाथोन सिफ्लेनाय। नैयो भात केरेला भाजि। नैयो माबा आरोना, नैदि सबाय बिमा माबा माबि एवनाय। नैयाव भेन्दि भाजि, भेन्दि आलु नामाथाय इयो। नै सटकेसफ्राना बेफोराव संनानै दोनखाजोबो आरोना फोमोननानै। बेनिफ्राय माने एसे गुसु जायोबा लोगो दिहुनबाय, थाव होबाय। थाव होनानै दै एसे होबाय, लोगोनो गुदुं संना होयो आरोना रायजो राजाफोर। नै
ओरैजाय आटा माबा खालामो आरोना आटा नाग्राया नै बेबायदि डाइरेक्ट माबायावनो खादो टाइल्सआवनो माने टेबुलावनो टाइल्स लगायखाना नालाय बेबायदि माबायो आरोना ओंख्रिखौथ' आं जेनेबा नोंथांमोननो खिथाखाबाय नैबे हांसो बेदर आरोना हांसो बेदर संबाय दंमोन नै ओरैजाय चावमिन माबा माबिफ्राव होग्रा मस्ला बायदिसिनाफ्रासो बेयावनो दंजोबो आरोना नै ओरैजायबो गोबां आइटेम दं बानलु हानाय माबा माबि पियास गोबां दं आरोना इयाव हाना दोननाय सालादनि थाखाय दै इफोराव गाजर माबा माबि गोबां मुवा हाना दोनदों बेयाव नै ओरैजाय रायजो राजाफोर बेयाव गोबां बुस्थु दं माने माबा माबि हाना दोननाय आरोना मानो होनोबा थाबनो माने नांब्रबगौबाथाय होनायल' आरोना इसना नैयाव केपसिकम माबा माबि दं नारें दं बेबायदिनो आरोना रायजो राजाफोर नै ओरैबो पियास हानानै दोनदों मानो होनोबा इसोर पियासखौ ओरैनो जिन्नाल' दोनदो आरोना हाथ'वाखै दानिया थांनोसै टयलेट रुमखै आरोना नैयो गिबियावनो आखाइ सुग्रा आरो दै कास्टमारा माने हाबहैयोब्ला बेयाव बेबायदि माबा थाखायो माने वाशिं आखाइ सुग्रा आरोना बेबायदि लोगोफोर आरो नै ओरैजाय सिंखै देखायलांबाय थागोन रायजो राजाफ्रा नायलांबानो जाबाय नै ओरैजाय टयलेट आरोना नै इयो जेन्ट्सनि दै जेन्ट्सनि टयलेट इयो ओरैजाय सिंखै नै बेबायदि दं आरोना बे मोनसे आरो ओरैजाय दंबायो नै बेजों मोननै आरो नायबावनोसै ना मा दंबायो नैबे मोनसे मोनथाम दं आरोना टयलेटआ ओमफ्राय नै लेट्रिन आरोना इयो जेन्ट्सनि दै लेडिसनि नङा लेडिसनिया नै इयाव दं लेडिसनिखौ आंबो लानानै देखायथ'दिया आंनि भिडिअ नायगिरि रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि माजनि फेमिलि रेस्टुरेन्टनि लकेसनाव बेयाव होनना बुङोब्ला जोंहा गुगामुख साइडनिफ्राय फैयोबा 4 किल'मिटार फैनांगोन आगदाखै मोनगोन लामा सेरावनो माजनि फेमिलि रेस्टुरेन्टआ आरो जुदि नोंथांमोना धेमाजि साइडनिफ्राय फैयोबा धेमाजिनिफ्राय 25 किल'मिटार जायो धेमाजिनिफ्राय फैयोबा लेफ्ट साइडआवनो जागोन खाथियावनो दं लामा मोखाङावनो नोंथांमोना जुदि मिन्थियाब्ला लकेसनखौ मोजां नायनानै फैबानो जाबाय अब्लानो मोनगोन आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।